दोंसे जोबोद इमोसनेल मेथाइ खननो नाजानाय जादों। मेथाइआ मोजां जायोब्ला खननाया नोंथांमोना अननानै एसे सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। गोसोआ बेंबाय आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ बेंबाय आंनि अन्थाइ बादि गोराथारमोन नोंखौ लोगो मोननायनि सिगां थुंग्रि बायदि गोबौथारमोन नोंखौ लोगो मोननायनि सिगां गोसोआ आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ बेंबाय आंनि। सोरदि फिनगोन आंनि गोसोनि सोंलुखौ सोरदि फिनगोन आंनि गोसोनि सोंलुखौ मानो सानखो नोंखौ आङो मानो सानखो नोंखौ आङो गोसोआ आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ बेंबाय आंनि। बाया मिथिनो मोनैयाव जाहोनखौ आन्दायबाया मिथिनो मोनैयाव जाहोनखौ मानो सानखो नोंखौ आङो मानो सानखो नोंखौ आङो गोसोआ आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ बेंबाय आंनि नोंनि गोदै रावजों गोसोआ बेंबाय आंनि।